ani bagai jatuh kisah lagi tolong. Tuh langsung kami dongkar. Saya boma bodol busuk diko boma rok buri rok je bagai samang kelai. Teh kebut kelai maya. So যেহেতু রেসপেক্ট নাই বোমা বদল করব আপনার সমাজ সোসাইটিও কাইসা রেসপেক্ট বদল চিনে বোমা বদল করে রব মাননাই বিনি বাগै जों চিনি বড়মি ওয়ানশট মন নাহার মন সালায়ানি নাंगनाय যতক্ষণ যিনি বড়গ্রামনি থানি হিংসা ফেসরা ঘৃণা তংসা ততক্ষণ जों आगायमाया बिनि बागै जों जत जायगायाव बमा बदल दंनोबो सुजुग होनो नांगौ तामनि बागै जिनि हा दुबाग्रा DWF डिप्लोमेटनि विंग्स ग्रुपआ बमा बदल दंनोबो कायसा सुजुग Fram Riani bagise boma bodol rono asal kom ta wansuktu boma bodol rono kebo wansuktu nago mai bui songani sibi sugo mai bui songani sara kebo sukya hane wansugo wase wansuktu ro bo jabton islai bul bo jabton islai lum bo jabton islai backup o bora khaise bini bagai Abhai je wansok kurai rongno जों ignore खालायै सावलेनि नांनाय हाया खोदा उ बर'खौ जों बुजौनानै नांनाय बुजौनानै नांनाय फोरोंनानै नांनाय फोरोङै बुजौै जुदि बुजिया नांनाय उ बर'खौ जों ताइकेबो फोरोङै माया 9 बोसोर जुदि गियान आबजियाबो 90 बोसोरबो कोनोदिन हाबगला बिनि बागै जों जिनि बमा बदलनो हात पाएबो जों रिस्पेक्ट होय चलेनानै नांनाय प्रग्राम खायालासिनि स्पीच रै खामाबाय अंगिया लिडारशिप जनगण खानाय खानाय सानाय आसिबाय अंगिया बास्तव चलेनानै नांनाय हायसे बास्तव आपन इमप्लिमेंट खाय तंनि नांनाय तारपर से सिनि सोसाइटी सालाय जागनाय तारपर से सिनि सोसाइटी একটা তামানে গান পদক্ষেপ সৌইনাय बिनि बागै जों सिनि वानशप मन नाहार मन जों सालायानि नांनाय हार जागायाव सिनि बुरुरा सेफ्टी अंनि नांनाय गाबोन मा जागायाव दङ सिनि बुरुरा गासै सेफ्टी क्रय बादो सेफ्टी क्रय ओ बर'खौ वानशपनानि नांनाय निजनि नगबो खरसा बुरै दङ निजनि नगबो बमा दङ बाहादक दङ बबि दङ जाता वानशपनानि नांनाय बिनि बागै जों दिनै वानशप मोनसेनि ससाइटिनो जों सालायानि नांनाय बिनि बागैनो जों जत जागायावनो समान खालायै जतनो सन्मान होनि नांनाय जतनो एक खाय चलायानि नांनाय उसुमनो सावै आगानि गरमनो अरनो माथा सिनाय बमा बदल लावलि बुबाग्रा लावलि पेट्रा बदल लावलि DWF लावलि हाबाय